जितु गुथि बोसोरारि जथुम्मा बे गुथि बोसोरारि जथुम्मानि नैथि सान बे नैथि साननि गिबि हाबाफारि हिसाबै दिनै जोंनि फिरफिला बिलिरनाय हाबाफारि बे फिरफिला हाबाफारिया जाना थांबाय। दिनै बे फिरफिला बिलिरनाय हाबाफारियाव जोंनि बिटिसिनि बायजोनि गं 22 जिल्लाजों लोगोसे साखाथिनि रायजो अरुणाचल आरो मेघालयनि जि बर'फोर दङ बिथांमोनाबो जोंजों फैफानानै बेयाव फिरफिला बिलिरदों आरो जोंनि डेलिगेट्सआव जोंनि भारत हादरनि अनगायैबो नेपाल हादरनिफ्राय आरो जोंनि साखाथिनि रायजो त्रिपुरा नागालेण्ड बेफोर रायजोनिफ्रायबो जोंजों बे डेलिगेट्सआव फैफादों आरो दिनै जिहेतु जोंना फिरफिला बिलिरनाय हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै जों सासे आलासि लिंहरदों जोंनि मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हरेन बर' सारखौ जों लिंहरफादों। बेयाव बिथाङा जोंजों सहयोग होफादों आरो जों दिनैनि बे फिरफिला बिलिरनाय हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे माहारिनि गेजेराव रांखान्थियारि बिथाखौ जुदि दानो हायाब्ला जोंनि जिथु माहारियारि बाद बे गोजोर जाया। बेनि थाखायनो जोङो रांखान्थि भाबै बोरै दावगानो हागोन बेनि थाखाय जों गोबां जुजिबोबाय थादों। गोबां जोङो जोंनि रावखान्थि हारिमु सोलोंथाइ दावगानो थाखाय जिहेतु जों दिनै मोनसे गावखुंथाय मोनसे बिनायनि थाखाय गोलाव संग्राम खालामनायनि उनाव जों दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे मोननो हाबाय। बे काउन्सिलखौ जों बोरै गोख्रों महरै दाना लानो हागोन बेनि सायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावगोन। बिनि बादैबो सोलोंथाइ बेलायाव जों बुंगोन सोलोंथाइयाव जुदि जोंनि माहारि राव हारिमुवा जुदि थांनानै थानांगौबा जोंनि बिमानि रावनि जिबिलाक फरायसालिफोर दं बे थांनानै थानांगोन। गतिके जोंनि बिटिसिनि बायजोनि जिबिलाक बर' मिडियामनि स्कुलफोर दङ फरायसालिफोर दङ बे खोब गाज्रि अबस्थायाव दिनै दङ। बेफोर फरायसालिफोरखौ सरकारखौ नारसिननानै जिथु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाबाय बे सुक्तियाव फैफानाय 6.3 बे दफा मथे बर' मिडियामनि स्कुलफोरखौ बिसेस रेहाय होनानैबाबो सरकारिकरन खालामनांगौ। बेखौ खालामहोनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय नाजानाया थाबाय थागोन आरो बेजों लोगोसे जों दिनै बे नोंथांमोननि गासैबो मेसेज चेनेलनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरो जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ मोनसे ग्लबाल प्लेटफर्म बर' हारिनि जों बेखौ दानो नागिरदों। मोनसे बुहुमनाङैनो मोनसे जों जयैनो मोनसे मेसेज जोङो होनो नागिरदों जे बुहुमनि गेजेराव बर'फोरनि मोनसे कमन प्लेटफर्म ग्लबाल मोनसे प्लेटफर्म जों दानो नागिरदों। बेनि थाखाय जों बेयाव थान्दै महरै नेपाल हादरनिफ्राय लेंहरदों, जों बांलादेशनिफ्राय लेंहरदों, साखाथियाव थानाय जिबिलाक बर' माहारिनि रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौबो जों थान्दै हिसाबै लेंहरदों। गासैबो दैदेनगिरिफोरखौ जों लेंहरदों। दसे उनाव जोंहा बेफोरनि सायावनो सावरायनो थाखाय मोनसे सेमिनार लिंनाय जागोन। बे सेमिनाराव जोंना मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा बेखेवगोन आरो बेखौ रिसार्च पार्सन हिसाबै जों लिंहरदों। रिसार्च पार्सन हिसाबै त्रिपुरा इउनिभार्सिटिनि डक्टर लिंकन रियां एस'सियेट प्रफेसार त्रिपुरा इउनिभार्सिटिनि रिटायार IAS जों लिंहरदों माखासे आरो जोंनि साहित्य एकाडेमि एवार्डनि बान्था मोननाय जोंना प्रेमानन्द मोसाहारि सारखौ जों लिंहरदों। बेनि बादैबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां डेपुटि चिफ रमिय' नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। गाबोननि जितु गेवलां मेल दं खोब मेहेरगोनां जागोन। बे गेवलां मेलाव जोंना आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन आरो बिथांजों लोगोसे आसामनि जेसेबांनाखि मिनिस्टारफोर दङ गुबुन गुबुन बिफाननि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि गोबां MLA आरो जोंनि माहारियारि जिबिलाक आफादफोर दं बे माहारियारि आफादफोरनि गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि गाबोननि हाबाफारियाव गेवलां मेलाव बाहागो लागोन होननानै जों मिथिनो मोनदों।